Pilihan bubagrana khulumuya faro tei जों तिनी 9 BC ते yang seswa sektor ni 6टा BC no tuigui boskango 28 tarikh je hunger strike fast and to death chini bubagrani dage mungbai kaisa kotorma chobanga ni thangi tongo a agenda no ruk sagai ni जों तिनी kasko community holo kaisa kokchap laimani panda songsalaikhya kokchap pandago chini bisingo phaisok phaijak kwbangma leaders tongo yang chini OMP block committee ni president tongo tei working president tongo senior leader tongo yang block ni member tongo district ni vice president tongo district secretary tongo chini yang YTF district president tongo YTF block committee ni president bo tongo Raju Dev Burma mono karibe kwbangma bisini chini leaders of bubagrani sengkrag rok phaigi tini ni meeting o phai maja phaika boskan hunger strike je 28 tarikh o ngani thang tongmani o jaga komse kom prottek parani borok kwbangma khe nokni khoroksa khe a chobago thangui maharaja no sing loge marine maharaja je chaya gui chini bagui chaya nungya khe जों साइमानो बजे साल 4 साल 5 माइसाया खो ताबक फानो महाराजा बेलायखनो टेनसन दङ हायनि बागैनि जोंबो आदिनो हांगार स्ट्राइक नि महाराजा बाक्सानो जाया नुया गै जेबो तंसाक जों तंनाय हिनै जों तिनि मिटिंग आव गाहाम गोरोंखौ जों दिसिसन नाय माखा तै आं मेडियानि बिसिंग बाबोनि बिसिंति आं किसा कयना मुसुगु चिनि 41 ओमपी नगर कन्स्टिट्युएन्सि बिसिंग जे खबजाक जत्त लुकरंनो आं कयना मुसुगु फाइदिसों अबनो चिनि पाइथाक चबा हिनै वान संलायसिनाय कारण तिनि जदि महाराजनि तै दुलमुंबाय तिनि नि उचबानो जदि जों सक्सेस खालाय मायांखाय चिनि जे कुसुंनि चिनि जे नेक्स्ट जेनारेशन चिनि बोसा बोतै बुसुक बोथाइराव ओ हासाकानि कमर थांसिनाय आगै बरनि जुग ओ हासाकाव गाहाम गोरोंखे तंखाय मागै जाथाय मागै फ्रीडम मागै तंमालां सिथों हिनै बरनि बागै वान सगैनि जों तिनि नि उचबाक नखारगानि नाय दङ हायनि बागै अरनि लुकुरकनोबो खागोनां माया गोनां खाजोने ताखुकते बुकुक संनोबो कयजागो नरबो फायदि अर बीजेपी हिता हिंदी सीपीएम ता हिंदी कांग्रेस ता हिंदी आईपीएफ ता हिंदी महाराजा जतनि बागैनि महाराजा हायनि बागै महाराजा तिनि जे चबा खायनानि थांतोंमोनि आबो एक्चुअली सुदु नट ओनली फर तिप्रामथानि तिप्रासा तंनायनि बागै सिमिनि महाराजा तिनि जाया नुयागै हांगार स्ट्राइक थांतों आबो तावान संजारि ताखरो बुखरक अ चबा जत्त तिप्रासा जे चिनि 14-15 लाख जे तिप्रासा तंनाय 19-20 दफा जे तिप्रासा तंनाय बरकनि बुसुक बुथाइनो वानसगै बरकनि जेनारेशन वानसगैसि तिनि महाराजा चबाव थांतोंमाबा नकनि खरकसा खरक दैखे जों नखालायबेनो ताखरो बुखरक फायदि चिनि महाराजा तिनि राजमहल तंमानि तिनि बनबास हाय तिनि हावक तिनि क्लाइजाक ओइ माइसेयाखौ तैबो अमा हायके चिनि बागै जे सेक्रिफाइस खाय तंमानि बनि धन दौलत तंथौ चाथक जत्तबो बेबागनि खिबि बायगै याका बायगै तिनि सुदु चिनि बागै सिबो बनि निजेनि सागबाय थांनि बागै तंथौना बागैया बनि सागबाय थांबो गोनां जानायनि बागैया बनि किछु अभाब गरै सुदु मात्र अर जे तिप्रासा तंनाय जत्त लुकुरंनि बागै बाहायके बो प्रोटेक्शन दिक लांमानो बाहायके सेफगार्ड दिक लांमानो बाहायके चिनि तिप्रासानि एक्जिस्टेंस न नारगै माननो बनि बागै वान सगैसो कुथुके तिनि चाया नुंया मक्तिबे कुंतिबाय तिनि बो डेली नुबो डिप्रेशन दङ डेली चिंता दङ जोंबो हायनो महाराजा बाय लगेगो जेदिनो जों मिटिं खालायो आफ्रो सेई रकम जोंबो अगो माय हाबिया जोंबो बेलायखोनो चिंताव दंलायजाक बाहागे तिप्रासारनो मुथां खालामनाय हायनि बागै तिनि कसा कर्म कसम हियागै जत्त चिनि देवाइसा आं त्रिपुरासारनो कयनाय जे त्रिपुरा स्टेट जे चिनि तिप्रासा दंनाय लुकुरनो जत्तनो फायगै चिनि हाथाय गतर 28 तारिख चिनि हांगार स्ट्राइक थांनानै ओंगाने नाय दङ आं मा जागावो दले फायबायगै महाराजा बाक्साजों हांगार स्ट्राइक सामिल लायना बागै गबक जागै आनि कक सावनो हामबाय ते महाराजानो खुलुमबाय।